मोनसिगोन अब्ला आइया आंनो मानो खोन्थायाखै आरो इसायाथ' एथ' गिदिर बेराम जानानै थांबाय थै होलायनो गोनां जाबाय इसानि थाखाय बियो बे फैसाखौथ' खनसेबो रायखाङाखै नाथाय दिनै जाय मानसिखौ होखारदों जाय मानसिजों जेब्लायबो एगेन्स्ट जानानै थायो बे मानसिनि थाखाय दिनै आइया एलआइसिनि खोथा बुंलायबाय बिदिब्ला आंनि फिसायाबोथ' फाग्लि बायदि जानानै दङ बेखौ नायनो बियो मानो एसेबो गोसोखाङाखै आइनि आखला बिदिसो आरो बुजिनो मा दंबावो आं जेबो बुंथ'आ आरो बिसोरो मा रायलायबावो मा खालामलाङो आं नायबायल' थाबावगोन आयै जोमैनि बेरामखौ नायनो थाखाय नोंनि आखायाव फैसा दङब्ला जों हाखौ फानला औ मा नाङैनोथ' फाननो फाना हा फाना नोंसोर दाबो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोन्दों संसारखौ नोंसोरो दाबो बुजिथ'वाखै हानि मुल्यआ मा हानि बेसेना बेसेबां आयै आं मालाबाबो सानाखैमोन जे नोङो दिनै आंनि बेमारखौ नायनो थाखाय गाव बानस'नानै लागोन होननानै मानो बिहामजो नोंसोर आंनि अननायखौ मोजां नोजोरजों नाया नालाय जेब्लायबो गाज्रि नोजोरजों नायो बेनिखायनो नोंसोरो आंनि अननायखौ मोनदाङाखैमोन आं बेसे अनो नोंसोरखौ नोंसोरसो बुजिया जाबाय दे आयै बिदिब्ला जों गाबोननो जोमैखौ डक्टरनियाव लांनोसै नामा औ गाबोननो थांनोसै मानो देरि खालामबाय थानो जासिगोन दे बिदिब्ला आयै बिदिब्ला जोङो गाबोन फुङावनो फैफिननोसै जों दा न'आव थांफिननोसै नाङा नोंसोरो बेयावनो था आरो बबेयाव थांनो आरो बिहामजो बेबायदि समावनो मानो थांलाय फैलाय खालामबाय थानो नागिरदों नङा आयै जोङो बेयाव थानांगौब्लाबो जों गाबोननिफ्राय थासिगोन दिनै जों न'आव थांफिनथारनांगोन मानो होनोब्ला जों आइनो खोथा होबोदों फैफिनगोन होननानै बेबोथ' नेबाय थागोन ना जागोन दे बिदिब्ला नोंसोरो दिनै हरसेखौ होजोंनो थाहैदो गाबोननिफ्राय नोंसोरो बेयावनो थागोन दे जागोन आयै थांदो बिदिब्ला लासै लासै थांबाय थादो आरो होजों न' सहैयोब्ला खनसे फन खालामनानै खोन्थाहर दे सफैबाय होननानै सोरांस्रि ओइ सोरांस्रि बहा थांनायखो बे मानसियाबो नंमारगौहाय बिखुनजो मानसिफोरा बिहामजो सानैमोनब्ला बेबायदिनो जायो होननाया माथो बेलाय जोमैखौ मेगन थाइसेनिबो नायनोनो हाथारामोन जोमैखौ दिनै बिमा जासिगोन होननाय खोनानाय लोगो लोगो बबेनिफ्रायथो अननाय हाबफैखो बिनियावलाय जोमैनि फिसायासो जेनेबा फिसा जाथारसिगोन आरो जोमैनि उदैनि फिसायाल'सो जेनेबा गावनि फिसौ जाथारसिगोन बेबायदि खिन्थिथारबाय जोमै आरो अलंबार फैनाय लोगो लोगो आंनि फिसाजो बेमारिखौबो आइया बावगारलायथारबाय सोरांस्रि खुगा सिङाव माबाफोर बुंबाय थादों नामा नोङो गैयाथ' जेबो बुङाखै खुगा सिङावनो बदर बदर बुखिबाय थानाय बायदिसो खोनागारदां बिनिखायनो बुंफ्लांबाय गाज्रि दा मोनसै मोना मानोथो मोननो नै सोरांस्रि जोंहानि न'खरा गोदोनि बायदिनो ग्रोम ग्रोम जाफिनसिगोन माब्रैथो ग्रोम ग्रोम जाफिनो आयै न'खराव ना फेमिलि बारायबावसिगोन ना खमायबावसिगोनसो जाखो नङा बिहामजो गाबोननिफ्राय जोमै आरो अलंबाराबो बेयावनो फैफिनसिगोन आं बिसोरखौ बेयावनो लिंहरबाय मा बिसोरो फैफिनसिगोन औ सोरांस्रि बिसोरो फैफिनसिगोन बिसोरखौथ' नोंनो होखारहरबायमोन ना आयै आरो दा फैफिनोब्ला गामिनि मानसिफोरा मा बुंगोन जोंनि न'खरखौ बांसिन मिनिनो बोलो मोनगोन माथो बिसोरो खनसे खारलाय खनसे फैफिनलाय होननानै बेयाव मालायजों जेबो खोथा गैया जोंहा बिहामजो जोमैया गथ' मोनसिगोन ना बे बिमा जासिगोन दाबायदि बे समाव बिनोथ' गोबां आरामनि गोनांथि ना बिहामजो आरामनिथ' गोनांथि नाथाय मा फैनो नाङामोन ना माथो फैनो नाङामोनथ' होना आङो दा जोमैया फैनाय लोगो लोगो बियो आराम नागिरगोन आरो न'खरनि गासैबो खामानिखौनो आंसो मावनांगोन औ खामानिखौथ' मावखानांगोन ना नाथाय आयै न'खरावबोथ' सासे बेमारि दंखायो बे बेमारिखौ अब्ला सोर जोथोन खालामगोन ए बिदिब्ला माने आंनि बिहामजो जोमैया फैनो नांला आरो ना खोथाखौ बुंदोंल'सो आं मानसिफोरानो दाबो फैयाखै दावहाया जाजेननो हमबायानो बिदिब्ला आंनि जोमै बिहामजोआ बेबायदि समाव आइखां बायखां जानानै थाबाय थानांगौ आरो ना आयै दिनैलाय आंखौलाय मानोथो एसेबां गोरा गोरा खोथा बुंखो नोंलाय नोंथ' आंखौ बिदि गोरा खोथाखौनो बुङामोन ना दिनै जोमैमोनखौ लोगो खनसे मोनसेयावनो मानो नोङो दिनै आंखौ गोरा बुंखो नोंखौ गोरा बुङाखै आं नोंहा सबाबानो गैयाना नोंखौ सबाबसो फोरोंदों आं नोंखौ आखलसो फोरोंदों आं नोंहा आखलानो गैयाना एसेबो
दिनै आंखौ आखल गैया होनना बुंलायबाय। गोदोनिफ्रायलाय माथो आंनि आखलखौनो बाख्नायबोयोमोन, आंनि आखलखौनो मोजां नुबोबाय। दिनै आंनि गासैबो मोजां गुना आखल गैयैसो जाबाय। दिनै आंनि गासैबो गुनानो जोमैनो बारस्लायबाय ना माथो। जोमैखौ दिनै बियो एसेबां आखल गोनां हिन्जाव नुबाय, आंखौ दिनै बियो एसेबो आखल गैयै हिन्जाव नुबाय। बे न'आव जुदि आंहा एसेबो आखलानो गैयाब्ला दिनै सोरनि थाखायथो ओंखाम संनो आं आखायाव कुकार लाबाय थादों। आंहा जुदि एसेबो आखलानो गैयाब्ला आं दिनै मानो ओंखाम संनानै बे न'खरनि मानसिफोरखौ जाहोनो दरखार गैया। बे कुकारखौ आङो आखायाव ओरैनोसो लाबाय थादों, सङाबो जाहोआबो। जाय हिन्जावा आखल गोनां बे फैनानै संनानै जाहोथों। फैथों। सोर जोमै फैयो? अ जोमै नङा, सोर आखल गोनां फैयो? नायनि सोरहा बांसिन आखल दङ। आयै, जों सफैबाय। ए, मोजाङैनो थांनानै फैनो हाबायना आइ? औ आयै, मोजाङैनो थांबाय, मोजाङैनो फैफिनबाय। अलंबार, नों गोबां मेंबाय जानांगौ ना? थां नोङो आथिं आखाइ सुनानै उन्दुनानै थाहैग्रो दे, आं फैगासिनो। जोमै, नोंबोथ' मेंबाय जानांगौ। थौदो, जमा उन्दुहैखानोसै। अलंबार, नों थौग्रोना, आं आइजों दसे रायलायनि। फैग्रोम सानैबो न' सिङाव हाबहैयोब्ला आइया एसे उसुबिदा सानगोन ना। नों थौग्रो, आं दसेनि उनाव थांगोन। जागोन दे बिदिब्ला। आयै, आं दिनै जोबोद खुसि। मिन्थिगौ ना आयै? जोंखौ ना अलंबार बिमाया, माने आइ बिखुनजोफोरा आरोना, आंखौ दिनै जाबायदि अनदों। नंगौ ना? सैथोखौनो बुंमारदों ना? नोंखौ अनमारदों आरो? औ आयै, जाबायदि अनदों। आइया ना आंखौ सोरांस्रिनि खाथियावनो दोनाखै। सोरांस्रिनि खाथियाव थानानै आंखौ अननो मोनब्लाथ' सोरांस्रिनि मेगना आलौनानै मा जागौमोन। बेनिखायनो आइया आंखौ बेलेग रुमावसो लांनानै ओरैबायदि अनहैदों, सोरांस्रिया पात्ताखौनो मोनाखै। मोजां, नोंखौ दे अनफिनदों। बेलेग बायदि बिखुनजोब्ला नोंखौ मेगन थाइसेनिबो नायफिननाय नंलामोन। दा जेरै अनदों बेबायदिनो अनजानाय खामानि मावनानै सोलियो आरो माखौथो मेगन सानाय नोंबो बुंफैखो? सोरांस्रिखौ मेगन सानायनि खोथा माथो नोंसो बुंफैबाय। नङा आयै, सोरांस्रियाथ' सानफ्रोमबो बेनि अननाय मोनबाय थाखायोना। दिनै आंखौ बिखुनजोआ जेरैबायदि अनदों बेबायदि अननायखौ सोरांस्रिया नुस'नाय मोनब्ला मेगन सागौमोन, बेखौसो होनदों आरोना। दे, ओमफ्राय मा रायलायहैखो? अलंबाराबो बुंदों आरोना, आंबो बुंदों, जोंनि जितु 4 बिगा हा मोननाय दङ ना, बेखौनो फाननानै जोङो बेमार नायजानोसै होननानै। ओमफ्राय मा बुंखो बिसोरो? बा, हा फाननोसै होननाय लोगो लोगो बुरैनि मेगना साम' लादाय बायदि जालायबायना आयै। हा फाननोसै होननाय लोगो लोगो बाग्रांलायबाय। मिन्थिगौ, फिसौ मोनसिगोन ना खोनानानै जोबोद खुसि बुरिया। हाखौनो फाननो होलायासै आयै। हाखौ फाननो होआसै? बिदिब्ला बोरै बेमारखौ नायनांगौ जाखो? नङा आयै, बुरैनाव ना LIC 4 दङ। गोदोनो बुंखादोंमोन बियो, फिसाला सानैनो मोननै राननानै होगोन होननानै। दा बे गासै LICनि फैसाखौ आंनि बेमाराव नायसिगोननो। सोरांस्रिया थाइसेबो मोननाय नंला। आरो नायै, आइया आंखौ गाबोननिफ्राय होजोंनो थानो होबाय। आंखौ बियो आराम जोथोन लागोननो। आंखौ जेबो खस्थ' खामानि मावनो होआनो। आंखौ लिंहरदों आयै बियो। आं गाबोननिफ्राय होजोंनो थांना थाहैनोसै नामा आयै? जावैसोआलाय माथो बुंदों? जेबो बुङाखै बियो। बेलाय आं थांगोन होनब्लानो थांगोन आरो। आं सिन्थासो नांहरदोंहाय फिसा। नों होजों थांनानै मोजाङै थाहैगोन ना? औ आयै, आंखौथ' बिखुनजोआ मोजाङैनो दोननो नागिरदों ना। आं बेयाव मोजाङैनो थांनानै थाहैगोन। गिनाय मोनलायलांबायहाय आं। एखनब्ला थाङो, एखनब्ला फैफिनो। बेबायदि थांलाय फैलाय खालामबाय थायोब्ला गामिनि मानसिफ्राबो गाज्रि होननानै बुङो। बिहामजो मानसिया मोनसे न'आवनो दिदोम थानानै जानांगौ। नोंसोरनिया बेबायदि जायाखैना? दे, आं जेबो बुंला। नोंसोर थांफिननो गोसो जादोंबालाय थांनानै मोजां जाहैब्लानो जाबाय। आंहा बुंनांगौ जेबो गैया। नोंसोरनि मोजांब्लानो आंनिबो मोजां। जों बिमा बिफाफोरा गासैबो सानफ्रोमबो
फिसाफोरनि मोजांखौनो हास्थायो। फिसाफोरनि मोजांखौ खोनायोब्लासो जों बिमा बिफायाबो खुसि मोनो। जागोन आयै, नों जेबो जिंगा दासि। मेंनानै फैबायना नोंसोरो? थांदो थां, उन्दुहैदो थां, आराम खालामहैदो। जागोन दे आयै। थोनहरनाया मोजां जागोन ना थोनहरैयानो मोजां जागोन आं? बेथ' जिबायदि खोथा बुंबाय सोरांस्रिखौ मेगन सानायनि, होजों थांब्लाबो बे एखे अबस्थायानो जाहैफिनगोन नामा? मेगन सालायनायानो माथो जोबा। गाबोन फुङाव मोजां रायलायसिगोन। बेबायदि अबस्थायाव होजों थांनानै आराम आराम थाहैगोन बियो। बिथिं सोरांस्रिया हारसिं खामानिफोरखौ मावनांबाय थाब्ला बेबोथ' दुखु मोनगोन ना। आरो गावनि फिसाजोखौबो एसे बेमाराव दङ होननानै खोनाखादों। गाबोन फुङाव आं बादाखौनो होफिननोसैदां। आरो जोमैया जिबायदि खोथा बुंफैदों बियो मेगन साहोनायनिसो। होजों थांब्लाबो साननैयावनो दावराव दावसि जानानै फैफिनगोन। लासिंसिं बांसिनसो मिनिजानाय जागोन। थोनहरा आङो, गाबोन सोरांब्लानो बादा होफिननोसै। सोरांस्रि, औ, मा जाखो? सोरांस्रि, आं जोबोद ओंखाम उखैबाय। थौना, ओंखाम खुरनानै होदो। ओंखाम जानानै उन्दुनोसै। हारे, ओंखाम खुरनो होदों, बेयावलाय नोंलाय मानोथो गाबखो? सोरांस्रि, आंथ' नोंखौ ओंखामसो खुरनो होदों ना, जेबोथ' गाज्रि बुङाखैमोनदां माथो आङो। मानोथो गाबखो नोंलाय? देरहा, ओंखामखौथ' आंबो उखैदों, नाथाय दिनै जोंहा न'आव ओंखाम गैया। देरहा, दिनै जेन तेन हरसेखौ ओंखाम उखैनायखौ लानानै उन्दुदो। गाबोन माबा मोनसे जासिगोन। मा होनखो नों सोरांस्रि? दिनै न'आव ओंखाम गैया? मानो? ना माइरं गैयामोन? देरहा, आं बुंनायखौ मानिदो। नों जेबो सोंफिनाब्लानो आं मोजां मोनसिगोन। अ, माइरंसो गैया ना माथो? मानो ओंखाम गैया जाखो? आं एथ' ओंखाम उखैदों, ओंखाम जायालासे आं बोरै उन्दुलांनो? आरो नोंथ' मिथिखायोना उखैनाय उदैखौ लानानै आं उन्दुलांनो हाया होननानै। सानफ्रोमबोलाय बहाथो आराम आराम मोनो? मालाबा खस्थ'यैबोथ' थानो नांगोन ना। थानो सोलों। उखैथाबनाय उदैखौ लानानै उन्दुनो सोलों। हो? न'आव दिनै ओंखामानो गैयाब्ला इसाया माखौ जाखो? ना इसाखौबो नोङो ओंखाम जाहोआलासे उदै खालियावनो फुथुबाय? गासैबो थानांगोन दिनै। ओंखाम सङाखै आं। नाथाय मानो सोरांस्रि? आजिखालि माथो आया आंनि फंसेनि बाथ्रायावनो रागा जोंग्रा जाबाय। आरो आंखौ दाना एसे एनैयावनो बिराद नासयग्रा जाबाय। ओंखाम संनोनो आङो आखायाव कुकारखौ लानानै दङमोन। बै समावनो आइया आंजों थांनानै रायलायहैबाय आरो आइया आंखौ आखल गैयै होननानै बुंबाय। आंहा आखलानो गैयानो। देरहा, नोंथ' आंनि हौवाना आरो आंथ' नोंनि हिन्जावना। जों सानैथ' हौवा हिन्जाव। जों सानैयाथ' मोजाङैनो मिथिगोन नोंहा आंनि सायाव माबाफोर बुंनांगौ दङ। सोरांस्रि, नों दिनै बेफोरखौ मा बखिलाबायबाय थादों? नों बुंलाय, नोंनि नोजोराव आं माबायदि? आरो आंहा आखल दङ ना गैया बेखौथ' नोङो मिथिगोन मोजाङैनो। नों बुंलाय, आंहा आखल दङ ना गैया? नों मा बुङो? सोरांस्रि, नों आखल गोनां हिन्जावसो। रावबो बुंनो हाया नोंहा आखल गैया होननानै। अब्ला आइया दिनै आंखौ मानो आखल गैया होननानै बुंखो? बुजिबाय। थारमाने आइया जोमै फैगोनखायनो आंखौ नासयजेननो हमबाय। मा रावजों आंखौ रागा फोजोंगोन, मा रावजों आंजों दुश्मन जागोन। बेनिखायनो आइया दिनै जोमैखौ मोननाय लोगो लोगो आंखौ आखल गैयै होननानै बुंजेनबाय। आखल गैया आंहा। आखल गैया। आंहा आखल गैया।